राजस्थाननि बिकानेराव पहलगाम उदखारि गाग्लोबनायखौ मुंख'नानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बुंदों दि मुलुग आरो हादरनि सुथुरफोरानो नुबाय जेब्ला सिन्दुरा बेरफ्रुग्रायाव सोलायो अब्ला मा जायो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ फिन खेबसेबाव राजस्थाननि बिकानेराव उदखारिफोरनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंनानै गोख्रोङै गाग्लोबदों। पाकिस्तानखौ फेर फाथिनायजों लोगोसे बिथाङा रोखा खालामदों दि जुदि फिन खनसेबाव भारतनि फारसे मेगन दैखांनो साहस दिन्थिबावोब्ला बेनि फिथाइया साननो हाथावै जागोन। गाहाय मन्त्रि मोदीआ खौटि रांनि बिथांखिफोर बेखेवनानै होयो राजस्थानाव। गाहाय मन्त्रि मोदीआ खौटि रांनि बिथांखिफोर बेखेवनानै होनो राजस्थानाव थांदोंमोन। बे हाबाफारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बुंदों दि उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो समायखिरा लाबाय। दायो मोनफ्रोमबो उदखारि गाग्लोबनायखौ गोख्रोङै फिनजाथाय होनाय जागोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बुंदों दि एयर स्ट्राइकनि उनाव आं सुरुआव फैदोंमोन आरो आं बुंदोंमोन आं बे हाखौ समायखिरा लायो आरो आं बुंदोंमोन आं बे हाखौ समायखिरा लायो। आं हादरखौ फोजोबस्रांनो होनाय नङा। आं हादरखौ खर' गंग्लायनो होनाय नङा। दिनै राजस्थाननि हानिफ्राय आं हादरनि सुबुंफोरनो बुंनो लुबैदों जायफोरा जोंनि सिन्दुरखौ खोमोरनो फैदों बिसोरखौ फोजोबस्रांखांबाय। जायफोरा सानदोंमोन दि भारतआ सिरि थागोन बिसोरो दायो गावसोरनि न'आव थाखोमानानै दङ। जायफोरा गावसोरनि हाथियारफोरनि सायाव गोग्गादोंमोन बिसोरबो दिनै बायखोन्दा थुख्रानि सिङाव फबजाबाय। बिकानेराव पहलगाम उदखारि गाग्लोबनायखौ मुंख'नानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बुंदों दि 22 एप्रिलाव उदखारि गाग्लोबनायनि फिनजाथाय होनानै जों 22 मिनिटआव उदखारिफोरनि मोनगु बयनिख्रुइबो देरसिन थाग्रा खुलिफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। मुलुग आरो हादरनि सुथुरफोरा बेखौबो नुदोंमोन दि जेब्ला सिन्दुरा बेरफ्रुग्रा मुवायाव सोलायो अब्ला मा जायो। बियो बिजिरसंनाय आरो फिन साजा होनायनि गेलेमु नङा। बियो न्यायनि मोनसे गोदान महर। बियो अपारेशन सिन्दुर। बियो खालि रागा जोंनायल' नङा। बियो मोनसे गोख्रों भारतनि गिख्रंथाव महर। बियो भारतनि गोदान सिनायथि। सिगाङाव न' हाबनानै गाग्लोबनाय जादोंमोन। दायो बियो बिखायाव थोंजोङै गाग्लोबनाय।